थारैनो दिनै इउनिफर्म सिभिल कोड बिला दिनै आसाम आयेन आफादाव पास जानानै थांबाय आरो बे समाव बे पास खालामनाय समावनो बेरेखा दोलो फारसेनिफ्राय खायसे बेरेखा खालामनायखौ जोङो बेरेखा दोलोखौ नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे बिपिएफ दोलोनिफ्राय एनडिएनि बाहागो लागिरि बिथांमोना बिपिएफनि एमएलए हान्जा बिथांमोना मदद फोरमायदों आरो बेबायदिनो दिनै सदनाव इउसिसि इउनिफर्म सिभिल कोड बिल बे पास जानानै थांबाय थारैनो इउसिसि सिभिल कोड बिला पास जानानै थांबाय सार नोंथाङा जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय जे गोबां दिननिफ्राय जिथु इउनिफर्म सिभिल कोड आयेनखौ लाबोगोन आरो बेखौ पास खालामनाय जागोन होननानै बुंबाय थानाय जादोंमोन दिनै बेखौ पास खालामनाय जाबाय आरो जों बिपिएफ हान्जानिफ्रायबो बेखौ आबुङै मदद खालामदों मानोना बे मोनसे आयेनखौ जोंनि ट्राइबेल माहारिखौ बेखौ माने रेहाय होनानै बानायनाय जादों जिहेतु जोंहा ट्राइबेल माहारिया माखासे नियम खान्थि दङ गावनि निजा बेफोरबायदिखौ सनमान होनानै बिथांमोना ट्राइबेल माहारिखौ बे बिलनिफ्राय माने जोंखौ रेहाय होदों दा जियानो जादों मानो जा बिला पास जाबाय जों फोथायो बे मोनसे जोबोद मोजां मोनसे आयेन जोंनि जिखिनि गोदान जोलैनि सेंग्रा माने सिख्लाफोर बेखौ माने रैखाथि होनाय लोगोसेनो हिन्जाव माहारिनि थाखाय बे मोनसे सेफगार्डनि मोनसे रैखाथि होनाय मोनसे मोजां आयेन आरो बेखौ पास खालामनो हानाया आसाम बिधान सभानि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बेनि थाखाय आङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बे आयेनखौ लाबोनानै दिनै जे पास जाबाय बेनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर होयो आरो गासै जिखिनि जों रुलिंनि बिधायक दङ एनडिए हिसाबै बिथांमोनखौ आङो गासै एमएलए बिथांमोनखौ साबायखर बावो दा बाथ्राया जाहैबाय ट्राइबेलफोरखौ बे इउसिनिफ्राय गोजानाव लाखिनाय जादों नाथायबा ट्राइबेलफोरा बे आयेन खान्थिखौ मानियालासिनो बा आयेन बादगायै खामानि मावनो बा जेरैहाय सेंग्रा सिख्लाफोरा बे आयेननि बादगा मावोब्ला मायबाफोर राहा लागोन नामा बा ट्राइबेलफोरनि थाखाय नोंथांमोना मा बुंगोन ना बे बादगाथ' मावनायनि बाथ्रा फैया मानोना सिगाङावबो जोंनि ट्राइबेल माहारिया बेफोरबायदि बादगा मावनाय बारा रेकर्ड गैया बेफोरबायदि बादगा मावनायनि खोन्थायानो फैया देशआव गुबुन गुबुन आयेनबो दङ बे गुबुन गुबुन आयेननि गेजेरजों बेफोर दन्दित' जागोन समाजा रैखाथि येस राइट बे लागु जानो थांगासिनो दं बे बाहायजासिगोन हादोरसायाव दा बेखौ लानानै दा जोंनि ट्राइबेलफोरा जेबो बेवहाय जिंगा गैया मानो होनबा बेखौ ट्राइबेलनि आवथायनि बाहेरायाव लाखिनाय जादों आरो फारसेथिं जों बुंनो थाङोबा दा सेंग्रा सिख्लानि बिथिङावनो सेंग्रा सिख्ला बे आयदाखौ लानानै बा गुबुनफोरा जेरै ट्राइबेलनि अनगायै बे बिथिङाव नोंथांमोननि फारसेनिफ्राय बे आयदाखौ लानानै माबायदिहाय बिफाव लागोन जेनेबा ना जोंनिफ्राय मोनसे बाथ्रा जों बुंना दोनबाय जे जुदि ट्राइबेल माहारिनि सोरबा आइजोखौ बा सोरबा सिख्लाखौ सोरबा जेनेरेल माहारिनि सोरबा हाबा खालामबाय डाइभर्स खालामबाय दा बे बेलायाव जोङो माबाफोर माने जोङो कम्पेनसेसन मोनगोन ना मोना बे आयेननि मदद मोनगोन ना मोना जों बेखौ दिनैनो जोङो सोंनानै दोनबाय आरो बेखौ उननि पर्जायाव जाहाथे जों प्रयजन जायोबा एमेन्डमेन्ट खालामनानैबाबो जोंनि ट्राइबेल माहारिनि आइजोफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामनानै दोनबाय ओरैनो समाजाव गोबां नुनो मोन्दों जेरैहाय ट्राइबेलफोरनि हमना ला ट्राइबेल बर'आनो जा गोबां बेबायदिनो गुबुन हारिया हाबा खालामनानै बेबायदिनो आलाय सिलाय जानायखौ जों नुनो मोन्दों दा बे बिथिङाव नोंथांमोननि फारसेनिफ्राय गोबां मावनो गोनां बा बिफाव लानो गोनां खामानि दङ बे बिथिङाव नैबे दा इउसिसिआ जिहेथु पास जाना थांबाय लागु जाबाय बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय आरो माबायदि गोख्रों राहा लागोन निस्सय जों बिसारखौ मोनगोन ट्राइबेल माहारिनि आइजोआ जुदि बेफोरबायदि भिक्टिम जायो निस्सय बे आयेननि गेजेरजोंनो जोङो बिसारखौ मोनगोन होननानै जों सानो बिपिएफ दोलोनिफ्राय गोख्रोङै नोंथांमोना सरकारखौ नारसिनगोन आरो जोंहा फोथायनाय दं गोजोनथों सार बिथाङानो जाहैबाय बाक्सा बिधान सभा बियाबनि बिथाङा एमएलए बिथाङा जाहैबाय
मनेश्वर ब्रह्म बिथाङानो गावनि फारसेनिफ्राय एबा BPF दल फारसेनिफ्राय बे UCC बिलखौ लानानै खायसे बिबुंथि खालामबाय आरो बिथांमोननि थाथि जिथु BPFनि थाथि NDAखौ मदद होनाय बे थाथिखौ लानानै बिथांमोना मदद फोरमायो आरो बेबायदिनो दिनै आसाम आयेन आफादाव सदनाव दिनै UCC बिला पास जानानै थांबाय थारैनो दिनैनि साना आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थाबाय एबा जारिमिन होननानै बुंनो नांगोन मानो होनोब्ला दिनै बे बिलखौ लानानै गोख्रोङै मोनसे मोगामोगि आयेनजों मोगामोगि जानांगोन आसामनि सुबुङा थारैनो बे समाव आङो निकु बर'नि हेफाजाबाव आसाम आयेन आफादनिफ्राय किंकन मुसाहारिनि रिपर्ट।